बे समाव बेरगाव बियाबनि सिङाव थानाय पानेसेली BCDC आव सोमजिखादों BCDC नि चेयारमेनखौ लानानै बेले-बेजे। थारैनो बे समाव BPF राजखान्थि हान्जा एबा BPF सोरखारनि समाव नुजाथिदों। बे समाव पानेसेली BCDC आव बे समाव BCDC नि जे चेयारमेनखौ लानानै बेले-बेजे जे नांगौ बायदि जाय BCDC नि चेयारमेनखौ बे समाव दैथाय हरदों। बे दैथाय हरनाय आइजोआ खनसेबो बे BPF नि मावख' आरो BPF जों मोनसेबो खामानि मावाखै होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथांखौ जों सिनाया, नुजाफेराखै बा नुजाथिफेराखै होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव पानेसेली BCDC आव सोमजिखांदों। BCDC चेयारमेनखौ लानानै गोख्रों सोमावसारनाय। बे समाव हरेश्वर बर'खौनो BCDC नि चेयारमेन खालामफिननांगौ होननानै बाथ्रा बुंदों। जे बे समाव पानेसेली BCDC नि जाय चेयारमेन आइजोखौ हरदों, बे आइजोआ बेवहाय खामानि मावनो हानाय नङा आरो बे समाव गोलाव समनिफ्रायनो पानेसेली प्राइमारिखौ बे समाव बेंबोनाय सेक्रेटारि महरै खामानि मावबोनाय हरेश्वर बर'खौनो बे समाव जों लुबैदोंमोन आरो बेखौनो चेयारमेन खालामफिननांगौ होननानै BTC नि गाहाय खुंगिरि बिथां हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायहरदों। हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों जे जाय BCDC नि चेयारमेन आइजोखौ हरदों, बे आइजोआ खनसेबो BPF नि मावख'आव नुजाथिफेराखै आरो बियो खामानि मावाखै होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेखौ जोङो सिनायनाबो मोना होननानै बाथ्रा बुंदों पानेसेली BCDC नि बे समाव BPF नि मददगिरिफोरा आरो बिथांमोना लुबैदों जे बे समाव हरेश्वर बर'खौनो जे BCDC नि चेयारमेन खालामफिननांगौ होननानै दाबि खालामनायखौ बे समाव नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव बियाबनि जे पानेसेली BCDC आव सोमजिखांदों। बे समाव BCDC नि मासिगिरिखौ लानानै बेले-बेजे। आं मिडियायाव माब्लाबो फैफेराखै, आं फैनोबो गोसो गैयामोन। नाथाय दिनै पानेसेली BCDC गठन खालामनायनि बेले-बेजेखौ नुनानै आं मिडियायाव फैदों। बेयाव माबा माबि बुंनायाव गेना गोरोन्थि जायोब्ला क्षमा मोनगोन बा निमाहा मोनगोन होननानै आं आसा खालामो। जोंनि पानेसेली BCDC दाफुंनायाव गोबां बेले-बेजेखौ जों नुनो मोनदों। पानेसेली BCDC दाफुंनायाव जोंहा पानेसेली प्राइमारिनि पेरेन्ट बडि, इउथ, वुमेन आरो BSU नि हेफाजाब मोननाय हरेश्वर बर' बिथांखौ जों दिनै फुंनि 7 रिंगासिम बिनियानो फैगोन बा हरेश्वर बर'नियानो फैगोन होननानै जों खोथा मोनबाय थादोंमोन। नाथाय हरखाबै बोरै जोंनि पानेसेली BCDC आ आइजो गथा जानानै फैखो, जों बेखौ खोनानानै जों सोमोनांदों आरो दुखु मोनदों। मानो होनना बुङोब्ला हरेश्वर बर' बिथाङा थांनाय नेर्सोन बर'नि MCLA जिथुनिखि इलेक्सन, बेनिफ्राय नांथाबबोगासिनो दङ। BTC इलेक्सन नेर्सोननि मोनसे थांबाय, बिनि उनाव MP फैबाय, MP नि उनाव MLA फैबाय, MLA नि उनाव नै आरो थांनाय मोनसुमा सारनिबो इलेक्सन मोनसे थांबाय, दा आरो MLA फैगासिनो दङ। दा बेफोरबायदि आरो करुणा सार बिथांनिबो MLA मोनसे इलेक्सन थांबाय। बेयावबो हरेश्वर बर' बिथाङा जोंनि BPF सरकारा गैयाब्लाबो बिथाङा गावनि गोसो गोरबोजों लोगोसे माखासे रांखान्थि अनसुंथाइ होनाय हिसाबै आरो जोंनि पानेसेली प्राइमारिखौ गोख्रों खालामनाय सुबुं हिसाबै एबा सेक्रेटारि हिसाबै बिथांखौनो जोंनि मोनफ्रोमबो उइंसआ बिथांखौनो
मासिगिरिखौ मोनगोन होननानै आसा खालामनानै दङमोन। नाथाय फैयै फैयै दिनै बिनि उल्था आइजोनिसो मुं मोनबाय। बिनि थाखाय जों बेयाव मोनफ्रोम उइंसनि जों बेवहाय थुबुर जादों आरो बयबो दङ। नंगौना रायजोफोर? नंगौ। आरो बे लेखा जों दिनैनि प्रेस मिटखौ लानाय जादों जाहाथे बे प्रेस मिटआ बा आरो नैबे बुंनाया जोंनि पार्टी बिरुथियाव जों माब्लाबा बुङा। जों BPF खौ जों मोजां मोनो आरो BPF खौ मोजां मोननायनि थाखायनो जों पार्टीखौ माब्लाबो नागाराखै आरो जेसेबां हागौ एसेबांनो जों मोजां गोख्रों खालामनायाव हरेश्वर बर' बिथाङासो गोख्रों खालामनो हागोन बेखौ मिजिं थिनानै जों बिथांनो मासिगिरिखौ जों होनो सानदोंमोन। नाथाय सोरनि आखाइजों बेखौ सोलायनानै सोर बिथांजोखौ मासिगिरियाव फज'खो जों बेखौ मिन्थिनो गोसो जायो। खोनानो बा आरो मिन्थियो जों गासै प्राइमारिनि बिबानगिरि बिथांमोनाबो बयबो मिन्थियो जे बिथाङा प्राइमारिनि बबेबा मोनसे बिबानाव एबा सोद्रोमायाव बा मेम्बाराव दङ। बेफोरबायदि बेहा जेबो गैया आरो थांनाय जिथुनिखि मनसुमा सारनि इलेक्सन बिसायख'थियावबो बिथाङा बे जोंनि स्टारिं कमिटियाव नि जिथुनिखि अफिसमेन नि मुंसाइ होनाय रेजिस्टार कपियावबो बिनि मोनसेबो मुं गैया बा आरो सुहि गैया। बे हिसाबै बेयो आरो मेम्बार ड्राइभखौ बबेनिफ्राय ना ब्लकआव बे माबाफोर बिबान दङबा आं बेखौ मिन्थिया। थेवब्लाबो आं नैबेखौ आं रोखायै मिन्थिगौ जे जोंनि पानिश्लि प्राइमारियाव बिथाङा जोंनि सोद्रोमाबो नङा बिबानगिरिबो नङा जेबो बिबानाव गैया आं बेखौ रोखा मिन्थिगौ। आरो बिथांनि बिगोमा एबा फिसाय बिथाङाबो थांनाय बेसे मायथाइमोनलै बेयो 6 मायथाइनिफ्रायनो बिथाङा GRS मावनानै दङ। बिथांनि फिसाय माने दायो खोनानो मोननाय बायदिबा कबितानि मुङाव चेयारमेन एबा मासिगिरिया फैदों आरो बिथांनि फिसाय बिरेन बर'आ थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो GRS खालामबाय थादों। खालामै खालामै 2020 मायथाइ फैबाय। 2020 मायथाइयावबो बियो थिग बेबायदिनो बियो आं जिखि जाया बिसायख'थिनि खामानि मावनो माब्लाबा फन खालामोबाबो बे आं मोना आं बे मिटिङाव थानो हाया आं साखुरियाल बेफोरबायदि बुंग्रा मानसि। बेबायदिनि बिसिया बोरै दिनै मासिगिरि एबा चेयारमेन बिबानाव फैनो हाखो आं बेखौ सोमोनाङो। जों हाग्रामा सारखौ खावलायहरदों मानो होनबा जोङो प्राइमारि जोङो बे पानसिलि प्राइमारिनिफ्राय बुंहरनाय जादों। मानो होनबा जोंहा हरेश्वर सारा जोंनि बे सेक्रेटारिमोन नालाय जोङो सेक्रेटारि हिसाबै जोङो चेयारमेन मोननो थाखाय बयबो जोंनि प्राइमारियानो जा रायजो राजायानो जा गासिबो बेखौ लुगैदों। मानो होनबा हिनजाव मानसि बा महिला मानसिखौ होनायखौ जों गाज्रि मोनदों। मानो होनबा दुखुनांथावना महिला मानसिया बेयाव खामानि मावनो हाया। जोंनि थाखाय हौवा मानसि नांगौ। मानो होनबा जोंहा बहुद डिस्टार्ब जायो बेयाव माबा होनो बे माबाखौ जाहैबाय प्राइमारियाव हौवा मानसि गैयाबा जोंनि बे प्राइमारिखौ 10 बोसोरसिम लाखिबाय हरेश्वर बर'आ। दिनै हरेश्वर बर'खौ नागारनानै गुबुननो होनायखौ जों मोजां मोनाखै। थारमाने जोंनि प्राइमारिनिफ्राय बुंनाय जादों रायजो राजाया बहुद सानदों बेखायनो हिनजाव मानसिखौ नाङा जोंनो। आरो हिनजाव मानसि हिसाबै बे जेरावबो ओंखाराखै जोंनि प्राइमारियाव खनसेबो अफिसाव गाफैयाखै खनसेबो मिथिं दावथेनाव बे बेरायाखै। दिनै प्रस्ताब एबा रेजिस्टार बहियाव बिनि नामा मोनसेबो गैया। होमबा दिनै एसे आं उदाहरन हिसाबै बुंहरखाबाय डाइरेक्टनो। मानो होनबा बेखौ होनाङा जा हरेश्वर सारानो जानांगौ। बेनिखायनो जोङो अमेननिफ्राय आरो जोङो हमना ला बिसुनिफ्राय इउथ गासिबो मानसिया दंजोबो। बेनिखायनो जोंनो बेखौ नाङा सारा
हायोबा दानो माबा सोलायफिननांगौ गाबोननि बिथोरावनो जों बेखौनो माबा बुंहरनाय जाबाय सार गोजोनथों। खुलुमबाय, आंनि मुङा जुतिका दैमारि। जाय आं पानिसिलि VCDC-निफ्राय बुंनाय जादों। जाय चेयारमेननि थाखाय जेनेबा हिन्जाव मानसिखौ होनायखाय जोंबो मोजां मोनाखै। पानिसिलि VCDC-आव जों हौवाफोरसो नांगौ जादोंमोन। इमान खामानिफोरखौ हिन्जावफोराबो बारा सलायनो रोङा आरो जायखौ चेयारमेन होदो बे मानसिखौथ' जोङो खानसेबो अफिसावबो नुवाखै, बेनिफ्राय मिटिं बायदिसिना एटेन्डआवबो हाजिर जाफैनाय नुवा। बिनि थाखाय जोङो सिनायबो मोना बारा आरो पार्टिनि बिखयथ' बे सोरखो मा रखम सोरखो बे रखमखौबो सिनाय मोना बियो। बिनिखाय जोङो सारखौनो हरिसर सारखौनो जाथों सानदोंमोन। एसेबां गोबाव खस्थ' खालामनायनि थाखाय नाजाबायबो थादोंमोन बियो। ओमफ्राय दा बे मोनदियासै नालाय बेखौनो होफिननो थाखाय जोङो हांख्रायदो हाग्रामा सारखौ। जायखौ होदोंमोन बेखौ दाननानै सारखौनो हरिसर सारखौनो होनांगौ। दा सारनि हाग्रामा सारनि थाखाय जोङो बेखौनो खावलायहरदो हाग्रामा सारनिसिम। खुलुमबाय।